हागौमोन नोंथांमोना नुदों नै बेवहाय एकी कालार दे बहुत सेम कालार मोनथाम प्रडाक्ट दङ खिन्थु बे कम प्राइसनि बे एसे बारानि बे एकदम बेनिफ्रायबो बारानिबाव तो गोबां दाउट जायो औ दाउट जायो ना दाउट जायो माने एखे नुयो खिन्थु सिनि क्वालिटिया आलादा आलादा दं दे क्वालिटि औ थिग बेबायदिनो नैबे पार्टबो दङ औ सेम खिन्थु बेखौ 800-900 आव मोनगोन नैबे एसे हाइआव थिग बेबायदिनो पद्मनि मोननैबो लाइटिं सेवरायाव मोनगोन खम हाइ आगरा एखेखौनो मोनगोन नैबे ओमफ्राय नैबेनि कालारखौहाय नाय बेचे मोजां माने बेचे दामी कालारा एकदम पिंक कालार तो पद्मनि खुन्दुंनि सियानो बहुत रोखोम क्वालिटिनि दङ बेबादिनिबो डिजाइननि तो बेयो मोजांसिननि आर नाय बेचे मोजां नुदोंना बेखौ गासिबो कालारानो मोजां बेना बेसेया तो नै आर बहाय मोनसे कालार बाव पूरा बेगुनी कलर तो बे जाहैबाय नोंने एसे हाई क्वालिटीनि माने मोननै कलर दङ बेने सेम कलर माने नायनोबो सिमिलार नुयो खिन्थु खुन्दुङावहाय किछिनो डिफरेन्स दङ तो औ गानग्राफ्रा बुजिनाय औ तो बे एसे हाई क्वालिटीनि दै तो नै आर बे मोनसे कलर बाव आकाशी कलर ना बेयो गासिबो मोजां माने बे जिखौ बायोब्ला फस्थायनाय नङा आरो ना एक्चुअली नै बे सिनि जे कम्फर्टेबल बे कम्फर्टेबला आलादा रकम माने दाथ' गरम बोथोर हाबजेनबाय ना नै साननै सानथामसो अखा हादों खिन्थु गरम बोथोर हाबखाबाय तो बिनि जुनैनो दा कम्फर्टेबल सि गाननाया बहुतनो केरि खालामनोबो मोजां जायो जायनो नांगौ थाबनो अर्डार हरनो हानाय आब'मोन आगैमोन तो नै बहाय आर मोनसे कालार दिन्थिबावो आं बियो एकदमनो माने इउनिक कालार होननानैबो बुंजायो बिदिखौ पार्पल कालारबो होनजाया बिदिखौ माथो कालार होननानै औजार अच्छा औजार कालार सेम कालार आगराबो सेम खामोन यस माने किन्तु बे হচ্ছে एसे हाई क्वालिटीनि सि तो बेनि खुन्दुङा बहुत मोजां माने बे गाननोहाय कम्फर्टेबल बेनो बेफोरबो मोजां गाथोनबो पद्मनि खुन्दुंनिनो सिफ्रा गुबुन डिजाइन एन्ड माबा क्वालिटी दङ ना तो बे नै ओमफ्रायहाय नैबे बिसर बिबार कालारखौहाय नायदो बहुत मोजां आर बेखौहाय गोगोमनो दासान्दि माने बयबो मोजां मोनसावदोंना आगैमोन औ तो बादा पिस गैले बियो जायनो नांगौ थाबनो अर्डार हरखादो बैसागुनि बैसागुआवहाय बैसागुआवहाय गानला हिट नुखानाय एकदम बेखौहाय ओमफ्रायहाय नै बे कालारा गुफुर बहुत मोजां ना गानला तो बयबो अन्थाव नुखायो कालारखौ नायनानैहाय तो जेखुनु अकेशनावहाय इदि कालारफ्रा गानजायो माने गुफुर एक्चुअली गरम दिनावहाय गुफुर कालार गानोब्ला माने ঠান্ডাবো मोनो गोसोम कालारफ्रा जेमन सान्दुंखौ बोयो ना गुफुर कालारफ्रा एसे मोजांनो कम्फर्टेबलसिन तो आर नै इउनिक कालार बियो दा बर्तमान वन पिस बान दङ जायनो नांगौ थाबनो अर्डार हरनानै लाखा माने कालारा बहुतनो इउनिक ओमफ्रायहाय मोजां औ खाथिनिफ्राय दिन्थि बे कालाराबो ओमफ्रायहाय नैबे कालारा बेबो सेम दहयहाय आं मोनसे दिन्थिखाबाय खिन्थु बेयो एसे खम प्राइसनि आरोना तो एखे नुयो नायनोहाय तो जायनो नांगौ थाबनो अर्डार हरनो हानाय बेखौ
बे कालाराबो गोगोम बेरखायो केमेरायाव मारै नुदों आं मिथिया किन्तु बेनि कालारा अरिजिनेलावहाय बेपकखा एकदम बहुत मोजांनो जाय जायनो नांगौ बादा गोबां पिस गैले बेबो औ बेबो बादा गोबां गैले जायनो नांगौ थाबनो अर्डार हरना लाखादो बैसागुनि नैबे जाबाय सिम्पल पार्टनि औ ब्लाउज पिसबो दंमोन ना जोमग्रा बा फास्रानि लोगोसे ब्लाउज पिसबो दं देनो तो এই गोग्लैबायसो तो হচ্ছে नै बियो गुबुन गुबुन माने बेबादिनो एखे नुयो किन्तु खुन्दुंनि क्वालिटिया गुबुन गुबुन दङ आरो तो बेखौहाय एसे खम रेन्जनि मडेलनो नोंथांमोना मोननाय नैबेनि लोगो दै नैबेनि लोगो बैयो बेखौबो खेवनानै देखायगोन एखे नुयोना नैबेखौबो किन्तु बिनिफ्राय बे बहुत खम दाख्लै हरनाया बे मोनसेल'सो बेखौ लांखाबाय दायो नैबे दंबावो किन्तु बे बारा जागोन बे नैबे पार्टनानो पुरा वाइट नङा क्रीम टाइप एसे क्रीम कालार मोजां बियो शपफ्राव दखानफ्राव रिटेलफ्राव दाम बारा लागोन किन्तु बे दहाय देखायनायनिफ्राय बे इउनिकसिन आरो बे मोजांसिन क्वालिटि बाव दानि सिगांनि दिन्थिनायनिफ्राय दङ ब्लाउज पिसबो दङ इभेन हाबायावबो बाहायजागोन ओरैनोबो सिख्लाफोरजों बिराद समायो क्रिश्चियान वेडिंफ्रावहाय गाननो गफर तो नांगौला अर्डार हरनो हानाय बेखौ स्टार्स बायदि नुलायदों इउनिभार्सआव आगरा ग्रीन पूरा ग्रीन नंद्रायलै बे डीप ग्रीन आं रोंला बेखौ कालारखौ बुंनो मा कालार पार्टनि जोमग्रा फास्रा ओमफ्राय ब्लाउज पिस दङ आंनि पसन बेयो आं दा मोनथामल' लाबोजेनदों बेखौहाय बे जोंनि खाथियाव दाग्रानि जों दायाखै बेखौ खिन्थु दा पसन जायो जाया मानसिफ्रा मोजां बानायदों नालाय आं लाबोदों आरो पसन जायोब्ला एभेलेबल खालामगोन पिंक नैबे लाइटखौ देखायनो र' एबार नैबेबो पाट कालारा बहुत न मोजां जोंजोबो लाइट सान्दुंफ्राव ब्लाउज पिसबो दङ हरना गाथेन दंजोबो तो नैबे नुदों दा बे नुनाया হচ্ছে जोंनि बर'फोरनि ब्रान्डनिनो सेम एखे खुन्दुंनि बियो तो साबसिन क्वालिटिबो मोनगोन तो खमावहायनो हरनाय आं बेखौहाय फ्रिबो सफैनाय नङा बेनि प्राइसआ दे जायफोरनो नांगौ थाबनो अर्डार होनो हानाय तो नै बहाय आरोबाव बे ब्लैक कालारनि पार्ट दै तो माने गोल्डन होदेरनायनि बहाय गोल्डन कालार माने ओरैबादि सफ्ट बेयो मोजां बे पार्टना तो दहाय जेखौ आं दिन्थिदोंमोन बेफोरनिफ्रायबो बे मोजांसिन गफट आरो नै बेयो बहुतनो मोजां माने पार्टलाबो गुबुन गुबुन सि थायोना तो बे आरोखि तो जाय जायनो नांगौ थाबनो अर्डार होखादो बेखौहाय गोगोम समायनाय बेखौहाय गोसोम कालार पुरा